मा बुस्थु गाइस बियो कमेन्ट खालामना खिथालाय नै आरो सोर सोर जायो कमेन्ट खालाम। मानैजोंनो सेरसे आरोना बे एन्जर मानैया गाइस जानोसै गाइस। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? दा आङो बे एन्जरखौ सावना लाग्रोनोसै आरोना नै अरबो सुखाना लाग्रोखाबाय आरोना गाइस। दा आं सावग्रोनोसै गाइस। नायलायबाय थादो गाइस बिदिबा भिडिअखौ। A few moments later. गोदाखांबाय आरोना नै दा एन्जरखौ नै सिन जाबाय गोदानानै सेरसे बेदरा नायदो। The next day. फाइनालि गाइस खानाय सिनखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय ब्लगखौ लानाय जाबाय आरोना खानाय सिननायाव गाइस। खानाय सिननानै माबायदि नुदों गाइस कमेन्ट खालामना खिथाहरलाय गाइस खनसे। बेयाव भलिबल गेलेयो आरोना मालाबा मालाबा आंबो फैयो ओरैनो। ओमफ्राय नै बियो माउन्ट भिउ स्कुल आरोना नै गगा मोननानै माथोआनो माने बिराद सोलायना दङ आरोना गाइस कमेन्ट खालामना खिथाहरलाय गगा मोननानै माथोखौ माबायदि खोनादों। नै गय बागान दंजोबो आरोना ओमफ्राय नै बिराद जाब जाब हाग्रा जाजोब्बाय आरोना नै गामिनि एलपि स्कुल गाइस नै बेयो गामिनि एलपि स्कुल आरोना नै खानाय सिनना फैनानै दासो न' मोनफैबाय आरोना नै गाइस न'खौबो इसिनिखिनि लुखांबाय आरोना दा गाइस आं दुगैग्रोना लानोसै आरोना खानाय सिननानै ओमफ्राय दासो मोनफैदोंसो ओमफ्राय दुगैग्रोना लानोसै दुगैखांनानै देखायफिनसै आरोना। A few moments later. माने खानायखौ सिननो थांदोंमोन 10टायाव आरोना 10टायाव ओमफ्राय दासो 1टायाव दुगैनानै दा 1:30टायाव दुगैखांबाय आरोना गाइस। नै दाखालिनि इथा रोगानाया गैला आरोना नै बिसिनोल'सै। ओरैजाय सायाव लुबाय आरोना नैयाव लुबाय बेयाव मोनसे लुबाय बेयाव लुबाय ओमफ्राय नैबेयाव लुबाय आरोना नैफोर बेयाव रुम मोनसे जागोन आरोना नै बे मोनसेया सेस जाबाय आरोना इयो नै कमप्लिट जाबाय बे मोनसेया। बेयाव दा थिं दोननो दङ आरोना थिं गैथ'वा दंफाङानो गैथ'वा नै एसेल' दं दंफाङाबो। ओमफ्राय नैयाव लुनो दंबावो आरोना गाइस नैयाव ओरैजाय नै सिङावथ' नै दिनखौनो लुथ'वाखै आरोना ओमफ्राय नैयाव चार्जार होनो दोनदों आरोना बैयाव बै रुमावबो दोनदों बे मोनसेयावबो दोनदों आरोना। ओमफ्राय नैयाव माइ दोनबाय दङ आरोना माइ दोनदों माने बाख्रियाव सोआखैमोन आरोना इयाव दोनथ'दोंमोन ओमफ्राय खावसे सोबाय बेजों समान दंमोन ओरैजायबो सोग्रोबाय। The next day. Iman siapa siapa siklop. Sadar siapa siklop aku kimnya menang kali. Oke.